केबल कारा बेनोमोन जों बेजोंनो फैदों आरो बेजोंनो थांफिनगोन गोबां एक्टिभिटिफोर दं बाहाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो मोनसे गोदान जायगायाव थांनो नागिरदों गिन्टिं हाइलेन्ड होनो बियो कुआला लामपुर सिटीनिफ्राय 2 आवार्स लायो हाजो गोजौआवहाय मानि टाउन दङ बाहाय केसिनो गेलेयो बेनिफ्राय गोबांथार एक्टिभिटिफोर दङ बासजों थांनो नागिरदों जोङो दा थांनायनि सिगां एसे ब्रेकफास्ट जाग्रोनो नागिरबाय नै बियो माले फुड होनो गावसिनि ट्रेडिशनेल फुड Okay, brother. Badam. Okay, one chicken, ikan bed. Little bit this one. Ikan, sambal. Fish Sambal or juga? what do you want? Only that. No fish. Yeah, Sambal. little spicy. Okay. Yes. Này, जाग्राया. गोथावानो गोदै नङा मोजां ब्रेकफास्ट जाखांबाय दा बास गाखोनो थांगासिनो दङ सिन्था गैला जेबो मोनजायाबाबो उदै बुंजासे जाखाबाय 7 रिंगिट लादों 7 रिंगिट दिनैसो फार्स्ट टाइम मानि स्ट्रीट फुडखौ बेबायदि गोथाव मोनजाफेरबाय इन्डियाननि बायदि से गोजोन्थों खुलुमबाय Genting, Pwibai. Yeah again we have Aziz bro Yeah. from hello. Indonesia Yeah, Abdulaziz. Genting, Abdulaziz. Pwibai. Genting Pwibai Genting, Pwibai. yeah Namaste. Namaste जोङो सफैबाय दा टिकेट लानोसै टिकेट लानानै केबल कार गाखोनानै माने हाजो गोजौआव थांनोसै Thank you enjoy your trip Yeah. to yeah see all see Something wrong. ओरैबायदि खुवाना गोजौआव जेबो नुखाला नै गोजौनिफ्राय गोजौ थांखोगासिनो दङ जोबनो रोंखाया बिराद गोलावखा But it's okay if it's like this. But when I see the right one. जोङो सफैबाय राइडआ बिराद गोलावमोन ओरैबायदि गोजौना बिराद हाजो गोजौआव सफैबाय जोङो 10 रिंगिट लादों बे केबल कारनि थाखाय फैगासेयाव 10 रिंगिट थांगासेयाव 10 रिंगिट ओरैबायदि गिदिर शपिं मल दंना बे हाजो गोजौआव नुबाय इनडोर थीम पार्क दङ बेनिफ्राय बायहेरायावबो बायदिसिना दङ बिराद बायदिसिना एक्टिभिटिस खालामनो हायो बेनिफ्राय केसिनोबो दङ केसिनोबो गेलेनो हायो बाहाय
शपिं मलनिफ्राय बाहेरायाव ओंखारबाय नोंथांमोनहा नुखाबाय माबायदि गेलेग्रा दं गोबां रोखोमनि गेलेग्रा गथ'फ्राथ' सोरबा फैबा थांफिननो बालायलायगोन गेलेयै फुरा सान हर बाहायनो थाबाय थानो लुगैलायगोन मोजां बिराद मोजां जायगा नै बेनो माने हाजोनि गोजौसिन बियो टप जायगायाव ओरैबायदि गिदिर शपिं मल दं आरो बिराद गिदिर रिजर्ट्स हटेल्स दङ ना बेनिफ्राय बायदिसिना एक्टिभिटिस खालामनो हायो गोबां रोखोमनि माने गेलेग्राफोरखौ गेलेनो हायो बा बाहाय नै सुपार कार जोब गासिबो हिसाब गैयै नै कररपतिफोरसो थाखायो बाहाय रिजर्ट्स हटेल ओरैबायदि दामनिखा बा नायदो सानद्र' हाया बा मा रोखोमनि दंथाय फुल मोननैबो साइडआव पार्किंआव What? Chameleon. Yeah. दिनैसो बेबायदि सुपार कारखौ नुफेरबाय ओरैबायदि एभेलेबल गंसे गंनैल' नुलाबायदोंमोन दिनै हयले नै पार्किंआ फारनैथिंबो ओरैथिंबो नोंथांमोनहा माबायदि मोनखो बे सुपार कारखौ नुनानै एसे कमेन्टआव लिरदो फारनैयावबोखा जोबनोनो रोङा नै बिथिंबो कररपतिफोरसो थाखायोना बाहाय कररपति गोजा जोबखा गासिबो नै थांनो नागिरबाय केबल कारा बेनोमोन जों बेजोंनो फैदों आरो बेजोंनो थांफिनगोन गोबां एक्टिभिटिफोर दं बाहाय टिकेट लानानैसो हाबनो हायो टिकेट गैयाबा माने हाबनो हाया सासेयाव 120 रिंगिट लायो जाहैदों ओरैबायदि दाम फैसा जोब जेरावबो फैसा गैयाबानो जेबो जाया जों बायदियाथ' हाया ओरैनो जास्ट बाय फैबाय नायफैबाय माबायदि फिल लाफैबाय बेनोसै आरो एक्टिभिटिसफोरखौथ' खालामनो हाया जेबो आरो गेम्सफोरखौथ' नुबाय नोंथांमोनहा माने कम्पिउटार गेम्स गेलेनो हायो ओरैबायदि ओमफ्राय जानाय लोंनाय ओरैबायदि अभार प्राइससो बाहाय बिग दिग जाहैदों फाग्ला नाम दोनो नुवाखै लाटे बिग दिग बेयो 8.30 रिंगिट लादों ओरैबायदि दाम This one is 9. 9 रिंगिट Yeah. 9 रिंगिट लादों जाहैदों बे बेनोमोन नै पार्कआ पेमेन्ट होआबा ओंखारनो मोना नै गाहायाव I want the view from the portrait. Okay? Portrait? Yeah, this one. No. Oh yeah, it's okay. It's your big dick. Oh yeah. ओरैबायदि गोजौना नुवाखै नै खुन्थिया Big dick. सोरबा गाखोनो हानाय नङा Yeah, delicious. बिराद कालारफुल नुयो बिसिनि डिजाइना मोजां ना आरो कालारफुल नायफ्रा बेनि थाखायनो माने भेरि एट्राक्टिभ जायो मेगनाव बिराद नाङो नोंथांमोन देखायसै आं हल केम्पासखौ नै आरो गिदिर स्टाचुबो बानायदों नै बुद्धानि स्टाचु मोजां भिउसबो नुयो बेनिफ्राय बिराद मानसिफोर फैयोलै सामफ्रामबो बिसोरो बे केबल कार गाखोनायाव बिराद खामायो थाखाखौ सासेयाव 10 रिंगिट लायो थांलाय फैलाय 20 रिंगिट मोजां नंगौना नङा जायगाया मोजां ना बिराद हाजो गोजौआवमोन बे जेन्टिं हाया ओरैबायदि हाजो गोजौआवमोन
नोंथांमोननो एसे भिउखौ देखायनोसै आं नायदो नै हाजोआ बियो लामा बिथिंजायबो एसे भिउ पइन्टखौ देखायनोसै आं सान्दुंआ थिं थिं दुंबाय नै दा एसे क्लियार जाबाय नै लामाया जोङो कुआला लाम्पुर सेन्ट्रेलाव सफैफिनबाय ओरैबायदि मेंबायना ओंखामबो उखैबाय एसे माबा माबि जालाबायनानै हस्टेलाव थांफिननांसिगोन Yeah, it's okay, fine. आङो भिडिअखौ बाहायनो फोजोबनोसै आसा खालामबाय नोंथांमोनहा एन्जय खालामबाय होननानै Bro. Yeah, से जय बर' हारिनि से जय बर' हारिनि बर Harini. जय Zay बर' हारिनि Zay बर Harini. Yeah, से Zay बर Harini. Zay Boroni. Yeah, जय बर' हारिनि गोजोनथोंसै Gesentengse. Genting. Gesentengse. Yeah. Genting. गोजोनथोंसै